friends, खुलुमबाय दिनैनि भिडिअ बयनिसिमबो स' दिनै आं नोंथांमोननो बे भिडिअनि गेजेरजों LED TV आव होम थिएटार एबा एम्प्लिफायारफोर एबा मिउजिक सिस्टेमखौ बोरै कानेक्ट खालामो स' नोंथांमोन आं दिनै देखायगोन जाय बिथांमोना एबा जायनाव LED TV दं नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोना जुदि रोङाखैब्ला नोंथांमोना होम थिएटार बा एम्प्लिफायारखौ नोंथांमोना कानेक्ट खालामनो हागोन बे भिडिअनि गेजेरजों स' दिनैनि भिडिअखौ जागायनोसै आरो जाय नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव लोगोसे नोंथांमोना बेल आइकनखौ थुनो दाबाव थाबाय आंनि बेबायदि भिडिअफोरखौ नोंथांमोना गोख्रै मोनगोन स' भिडिअखौ जागायनोसै स' नोंथांमोना होम थिएटार बा एम्प्लिफायारखौ कानेक्ट खालामनो थाखाय मोनसे अक्स केबलनि गोनांथि जागोन नोंथांमोना बेखौ मार्केटाव मोनगोन स' नोंथांमोना बेखौ बायनानै लाग्रोनांगोन स' नैबे बेनो अक्स केबलआ स' नोंथांमोना नुयो बेनो बिथिंबो बेनि उनाव नोंथांमोना आं एम्प्लिफायारजों कानेक्ट खालामना देखायगोन नोंथांमोना स' बे एम्प्लिफायार बेनि उनाव बे LED TV स' नायदो नोंथांमोना बोरै कानेक्ट खालामो बेनि उनाव नोंथांमोना LED TV नि बेक साइडथिं थांनांगोन बेक साइडआवसो अक्स केबल अपसना थायो LED TV आव स' बे LED TV नि गासैबो TV आवनो थायो स' आं नोंथांमोना देखायगोन बे गाइस साइडथिं थांनांगोन बे अक्स केबलनि सोग्रा दं बेवहाय आं नोंथांमोना देखायनो स' नोंथांमोना बेवहाय नै कानेक्ट बे रेड वाइट बेनि उनाव येल'नि उनाव मोनसे अपसन दं बेवहाय अक्स केबल सोग्रा बेवहाय सोनांगोन स' आं नोंथांमोननो सोनो आं बेखौ डाइरेक्टलि सोखाना देखायनि स' आं दायो सोनानै देखायनि बेवहाय स' बेयाव सोखांबाय आं नै नोंथांमोना नायब्लानो जाबाय स' बेयाव सोखांनायनि उनाव नोंथांमोना बे अक्स केबलखौ एम्प्लिफायाराव होनांगोन एम्प्लिफायारनि केबलाव स' नायदो नोंथांमोना स' बेखौ आं लाबोबाय बे साइडथिं लाबोनानै बे एम्प्लिफायारनि जाय बेवहाय अक्स केबल बेवहाय सोनांगोन नायदो नोंथांमोना बेखौ बेवहाय सोनांगोन बेवहाय सोयोब्ला बेनि उनाव बेखौ कमप्लिटलि सोबाय बेनि उनाव आं दायो नोंथांमोननो टिभिखौ अन खालामनो सुइचखौ होखाबाय स' साउन्डखौ नायदो नोंथांमोना स' नायदो आं टिभिखौ अन खालामसै नोंथांमोना आं दायो टिभि अन खालामबाय स' नायबायथ' नोंथांमोना साउन्डखौ बोरै ओंखारदोंना ओंखाराखैबा जादोंना जायाखै नोंथांमोना नायदो आं दायो एसे साउन्डखौ बारायनो बेनि उनाव नै आं साउन्डखौ जो देखो बड़ा देखो with Airtel Extreme now available with all your favorite subscriptions. Okay friends, so नोंथांमोना नुबाय बिदिनो कानेक्ट खालामनाय जायो बेवहाय एम्प्लिफायराव आं साउन्डखौ बारायना नायनि पहले छोटी स्क्रीन पर वेब सीरीज देखने की फाइट थी. ओके फ्रेंड्स, so नोंथांमोना भिडिअखौ बुजिबायब्ला नोंथांमोना बिदिनो खालामनो हागोन आरो नोंथांमोना भिडिअखौ बुजिस्लाबाखैबा नोंथांमोना आंखौ कमेन्ट खालामनो दाबाव आं नोंथांमोननो रिप्लाय होगोन बोरै कानेक्ट खालामो आरो नोंथांमोना टिभि बा LED टिभिफोरखौ बोरै कानेक्ट खालामो नोंथांमोना जुदि कानेक्ट खालामनो रोङाब्ला आं नोंथांमोननो भिडिअ लाबोगोन नोंथांमोना कमेन्ट खालामनो दाबाव आं नोंथांमोननो गोख्रै भिडिअखौ लाबोगोन अके दिनैनि भिडिअ एसेनोसै फ्रेन्ड्स गोजोन्थों बाय बाय